बे बर' बातारमारिया जेब्लाबो सिगांनिफ्रायनो बैसागु फोरबोजों लोगोसे जोंहा जोंनिनो गामिनि सोरगोआरि जानाय आरो सिबुंथि थान्दै आदा बिनेशननि नामैबो जोङो जेब्लाबो लाफादों। लोगोआव सिगाङावनो जोंनि क'क्राझार आनसलिकआबो बे हाबाफारिखौ लाफादोंमोन, नाथाय दिनैनिफ्राय बे हाबाफारिखौ बिसोर जोंनो एंगारनानै होनायलाय जोंनि बातारमारि गामियानो जोंनो बे फोरबोखौ सिगाङाव फालिनायजों हिसाबै देग्लायबो 22थि हाबाफारिखौ 1429 मायथाइयाव जोङो जोंनि बातारमारि गामिनि रायजो राजाफ्रा बेखौ जोङो आखायाव लानानै जों दिनै हाबाफारिखौ खुंदों गाहामनो। जोंनो बे रांखौ जों मोनाखै, जों नाजागोन। जोंनि गामिनिनो गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया थांदोंमोन डिसिनिसिम, नाथाय बे हाबाफारिया सिगाङावनो जोबनायलाय जोङो सोरखारनि बे रांखौ मोनाखै। थेवबोनो बे हाबाफारियाव जोङो फैगौ 25आव जोङो सिलभार जुबलिखौ सौफैब्ला जोङो बिथांमोननाव बुंथिनानै मोननायफोरबायदि हाबाफारि लानानै नोंथांमोनजों हेफाजाब लाफानानै मोननायनि राहाफारिखौ जों लागोन होननानै थिरांथा खानानै थाबाय। बे दिनैनि बर' बातारमारिनि बैसागु रंजालि आफादाव जोङो जोंनि गामि गोजायैनो रां बान्था होनाय फारियै सिगाङावनो बैसागु जथुम्मै रंजानाय आरो जावजायै रंजानाय आरो हारसिङै रंजानाय जोङो प्राइज होनो नागिरदों। लोगोआव गथ'फोरनि छबि आखिनाय आरो बुरिनि चेयार सेलायनाय, आरोबाव दुरुं बोनाय, आरोबाव जोबोद गोदो गोदाय बर' बोराइनि नियम बायदियै बे हाबाफारिखौ जोङो आरोबाव गोसोखांनानै दैहु बुफायनाय हाबाफारिखौबो जों बे हाबाफारिखौथ' बातारमारिया गोदोनिफ्रायनो नामखराखा। दिल्लीसिम थांनाय दंबावो मोसानो गोरोंखा। दा बे बुरिया एसे देहा बायग्रबनायखाय दा बारा हायाखसै। बिसिनि लोगो खिबु दा फैगौ जोलैथिया जोबोद सोलोंगासिनो दङ आरो बे गामिनि जोंनि रायजो राजाफ्रा बे हाबाफारिखौ जेब्लाबो गाहामै खुंलांबाय थागोन होननानै आं आसा थिनाय जायो।